नों मा थांखि लादों देनो एसे बुंनो हागोन ना नोङो MA खौ फोजोबनायनि उनाव माबादि नोंहा थांखि दं दे बुंनाय आङो MA खौ फोजोबखांनायनि उनावहाय आङो प्रफेसर जागोन ओमफ्राय जेसेबां हायो इसोरनि लामायावनो आं थाबायनो नाजागोन आरो खुलुमबाय दिनै नोंथांमोननिसिम आरोबाव आङो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमनोबो आं बावहरनाय थाबाय नोंथांमोना जायफोर बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ अनसायो जाय बिथांमोना बेखौ नायनानै गोजोननाय मोनो बिथांमोननि नायनानै गोजोननाय मोननायखौ आङो गोबांथार मोनदांनो हादों मानोना बिथांमोना आंनो हाजार मानसिफोर मेसेज लिरना हरनाय फनजों लोगोसे रायलायहरनाय माने बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ गासै धोरोमनि सुबुंफ्रा नायो आरो अनसायो बेनिखायनो जोबोर हामबायो गासैबो नोंथांमोना गुरै गोसोजों अनसुलि गोसोजों बे भिडिअखौ नायनानै गोबांथार नोंथांमोना गावनि अननायनि मोनदांथिफोरखौ आरो गावनि गोजोननायखौ आंनो फोरमायहरनायनि थाखाय बेनिखायनो आरोबाव दिनै आं नोंथांमोननिसिम नैबे मोनसे सावगारिखौ लाबोदों जाय सावगारिया अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआरिनि माखासे रोंगौथिफोरखौ लानानै जाय बिथां मनालिसा हाजोआरिया बे बियादै फिसाया दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आं बिथांजों मोगा-मोगि लानाय आरो बिथाङा गाव सासे फिल्म एक्ट्रेस जानायनि गेजेरजों मा मावनो सानदों आरो बे बुहुमाव बर' हारिखौ बे फिल्म एक्ट्रेस एबा बे एग्जाम्पलनि गेजेरजों मोनसे प्लेटफर्माव फैनानै माबादि बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव मिथिसार होनो सानदों बिथांनि बे बिबुंथिनिफ्रायनो नोंथांमोना खोनानो मोनगोन गोबां मानसिफ्रा साननो हागौ गले गले ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव मानो मनालिसानि थाखायल' बेबायदि होबाय थादों नाथाय अनदागाफोर आङो जाय बियादै फिसाखौ हाइलाइट खालामनो थाखाय नङा आरो लोगोसे आंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ बे मनालिसाखौ होनायनि गेजेरजों आं गावखौ मोजां भिउस आरो मोजांथार मानसिफोरजों साबस्क्राइब खालामजानायनि थाखाय नङा बबेखानि जाय इसोर फोथायसुलि सासे गथ'आ बे गावनि बे केरियारखौ लानानै गावनि बे फरायनायफोरखौ लानानै आरो माबादि जानो नांगौ बेजों लोगोसे जों माबादि बिनि थुलुंगाखांनाय बिनि बोसोनथिफ्रा जोंनि दानि फिल्म एक्टर एक्ट्रेसफोरखौ माखासे थुलुंगा होनाय बेखौसो मोनदांथि होनो थाखाय आं दिनै बेखौ बे सावगारिखौ लाबोदों बेनिखायनो अनदागाफोर फै नोंथांमोना बे मनालिसा हाजोआरिनि माखासे गावनि बिबुंथिनि गेजेरजों आं मोगा-मोगि लानायाव मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासं आं बेखौनो फारि फारि नोंथांमोननिसिम दिन्थिलांनोसै फैदो जों नायलांनि अब्ला खुलुमबाय दिनै अनदागाफोर बे गोथार गिर्जायाव इसोरनि गोथार मन्दिराव जिसु ख्रीष्टनि बे गोथार भिडिअ आरो जिसु ख्रीष्टआ जोंनि खाथियाव नै 2024 मायथाइनि सिगां जों गासै बुहुमखौ गासै सुबुं हारिखौ पापि मारिखौ बोखांनो बे क्रुस दंफाङाव आलायजादोंमोन बेनि क्रुसनि गाहायाव जों दं दिनै अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआरि बेखौ आं लोगो मोनदों आरो बियो इसोरनियाव फैदों बे गावनि माखासे हाबाफारिफोरखौ दोनथ'नानै दिनै बे गावनि माखासे मास्टार डिग्रिनि एग्जामफोरनि थाखाय फर्म फिलआप खालामनानै फैनानै आरो बेजों माखासे इसोरनाव फोथायनानै बे बियादै फिसाया गावनि गोदनानि मोनसे बेरामनि थाखाय बे जिसुनि मुङै बिजानो थाखाय फैदों आरो बे बिजानि गेजेरजों दा आं बेनाव सोंनो नागिरदों आच्चा नानि नोङो बे बिनायनि गेजेराव नों गोसोआव माबायदि मोनदों एसे बुंनो हागोन ना आं दायो जोबोर गोजोननाय मोनदों माने आं आंनि खामानिखौहाय दोनथ'नानैबाबो लाइक आंना गोदोनायाव प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय आं डक्टर्सफोरनाव थांबाय बाट आं सानो जे डक्टर्सफोरनाव थांनायनि स्लाय आङो इसोरनावनो हेल्प बिनि माने आङो इसोरनाव फोथायो इसोरानो सोखानो हागोन इसोर सोखानो हायै जेबो गैया बेखायनो आं दायो बेयावहाय फैदों बिजानो फैदों ओमफ्राय आं फोथायोदि बे बेरामा लाइक मुलि जायालासिनो आरामसे हामगोन इसोरनि अननायाव जाय बियादै फिसानि बे बिबुंथिजों बेखौनो जोंनि जिउआवबो बोलो फैदों मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया अनदागाफोर जेरै बेयो फोरमायदों आं डक्टरनावबो थांदोंमोन आं ट्रिटमेन्टफोर लायदोंमोन नाथाय बिनि सिगां दा इसोरनाव फैनो थाखाय बियो फैदों मानोना माथाइनि 6 बालामनि 33 सिरियाव दं
सिगां नोंसोर सोरगिनिखौ नायगिर बिनि उनाव नोंसोरो मा नांगौ गासैखौबो होदेरनाय जागोन सिगां जों सोरगिनिखौ नायगिरग्रोनांगौ दं बिनि उनावसो जोंनि गासैबो मा नांगौ धोन दौलत थाखा फैसा हामजानाय हामजायै बे गासैबो दा बेनिखायनो जों सिगां इसोरनिखौ नागिरदों दा बियो इसोरनियाव फोथायनाय दं जिसुआ बेखौ थारैनो अनथारगोन आरो बे जोंनि गेदेर भरसा नों फोथायनाय दं दे नानि थारैनो जिसुआ नोंखौ सोखाथारगोन आरो नोंनि गासै नों मा थांखि लादों देनाय एसे बुंनो हागोन ना नोङो एम ए खौ फोजोबनायनि उनाव माबायदि नोंहा थांखि दं दे बुंनाय आङो एम ए खौ फोजोबखांनायनि उनावहाय आङो प्रफेसर जागोन ओमफ्राय जेसेबां हायो इसोरनि लामायावनो आं थाबायनो नाजागोन आरो नों सासे प्रफेसर जानो सानदों जोबोर गोजोनथाव दा मनालिसाया बियो जानांगौ गोबांथार फिल्मफोर गायो नों मोनसे फिल्म गाखो फिल्मफोराथ' लाइक एलबाम्सफ्रा 100+ जाबाय ओमफ्राय फिल्मसा आइ गेस 6टा दा अब्लाबो नोङो फिल्म गादोंब्लाबोथ' नोंनि बिफा इसोरखौ नों बावाखै सिगां इसोरखौ दोनग्रोयोरा बेनि उनावसो नोंनि फिल्म गानाय गासै स्ट्रिं खालामनाय आरो फिल्म गानायाबोथ' ओरैनो नङा गोबां खस्थ' दङ ना बिराद खस्थ' दङ खस्थ' हाल एवनायनि खदाल जानायनिफ्राय रासिन खस्थ'सिन सान्दुं गोसायावब्लाबो गले गले मोनसेखौनो स्ट्रिं खालामबाय थानांगौ रिपिट खालामफिननांगौ मालाबा बाना फैगोन मालाबा खालामला नामा बिदिबो साननाय फैयोना बिराद सानो बिदिबो साननाय फैयो नाथाय बे गासैबो इसोरनि बोलो थानांगौ माबा मोनसे फिल्म स्ट्रिं खालामब्लाबो इसोरनि बे बोलोआ सहायना सैनो थानांगौ आदसा नोंनाव दा सोंनो सानदों नों आंखौ मालाबा नुबायमोन नामा आङो इउटुबाव नुदों ओमफ्राय आगै आलफनसानि पाप्पा होननानै आङो सिनायोमोन आरो नोंसोरनि बेंटलाव थांबा नोङो आं जेब्ला बेंटलाव कनभेन्टनि गथ'फोरखौ रिटेल लाबा नोङो दंना गैयामोन नों आं उन्दैथारमोन बेयो गोरलैसोमोन उन्दैथारमोन माल बायदोंमोन नामा मिथिला उन्दैसोमोन नानिखौ आं बे सोर बे आंनि बिनानावसो दा दे आदसा नानि नोङो दा फिल्मदि गादों नों मा थांखिखौ लाना गादों समाजनि फोसाबनायनि थाखाय गादों ना गावखौल' दिन्थिनो थाखाय गादों ना गासैबो नों माबा मोनसे नोंनि गोसोआव थांखि दं बेखौ बुंनो हागोन नामा आङो फिल्म गानायनि खारनानो जाबाय लाइक गुबुनफोरखौ एगजामपोल होनाय स्पेसियेलि बर' हारिफोरखौ लाइक मिन्थिसार होनाय आङो बेखौनो लुगैयो बेखायनो आंनि थांखिया बेनो जे गुबुन गुबुन जायगायावथ' जोंनि हारिखौ मिन्थिया ओमफ्राय दा बे मोनसे प्लेटफर्म जे फिल्मा मोनसे प्लेटफर्म जे बेखौहाय नोङो दिन्थियोबा लाइक बयबो मिन्थिगोन बेखायनो आं सानो लाइक माने नोंनि माबा प्लेटफर्माव बे थानानै नों गासैबो खालि नों गावनिखौल' नङा सारा बुहुमनि गेजेराव जोंनि बर' हारिखौ मिथिसार होनो आङो लुबैयो ओमफ्राय सोरबा मनालिसाल' नङा नोङो बे रल लानायनि गेजेरजों एक्ट खालामनायनि गेजेरजों जाहाथे बेहाय जोंनि बर'खौ बुहुमावबो मिथियैफ्रा मिथिथों बेखौ जोंनि माखासे बेखौ आं लुबैयो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गुबुनफोरनो एगजामपोल होनाय मोनसे फिल्मावहाय मोनसे मिनिं थायो एगजामपोल थायो गोबां नलेज थायो थ' बेयावहाय गानानै दा गुबुनफोरनो एगजामपोल होनाय ओमफ्राय स्पेसियेलि बर' हारिफोरखौ मिन्थिसार होनाय नोङो फिल्म गानायजों लोगोसे दाथ' नोङो गासैबो फिल्म गानायब्लाबो गासैबो माबा मोनसे एक्टिं खालामब्लाबो गासैबोथ' इसोरनि बोर नांगौ नंगौना नङा इसोरनि बोर नांगौ दासिमाव आं जेसेबां सहैदों आं सानो जे इसोरनि थाखायनो बेयो साक्सेसफुल जादों आरो आदसा नोंहा माबा मोनसे नों एवार्डफोर मोननायफोर माबाफोर फिल्म दंमोन नामा आं जेब्ला फार्स्ट टाइम आङो फिल्म गाजेनदों दाखा जोमै होननाय बेवहाय आङो बेस्ट एक्ट्रेसआव एवार्ड मोनदों आरो एवार्ड मोनदों बेनि उनाव आरोबाव दा सेकेन्ड टाइम जानो गोनां थांगासिनो दङ 25th of Novemberआवहाय जागोन गुवाहाटियाव आदसा दा नोङो जोंनि गेजेराव मोजांथार मोनसे रल लानानै मोजां एक्ट खालामनानै नोङो दाथ' बै माखासे फिल्मफ्राथ' माखासे संसारिफोरनि दङ दा बे फिल्मावथ' माखासे दुखु दं गाबनाय दं बेनि जोंनि जिबनाव बेनि दंजोबो आदसा नोङो बेनि अनगायै धोरोमनि एबा रिलिजियासनि माबा मोनसे गस्पेलफोर नोङो गोसोआव थांखिफोर दं नामा दा जोंनि माबायावहाय लाइक बांसिनानो गस्पेलावहाय आंखौ लिंहरनाय जाया बाट जेब्ला आं चान्स मोनो माने आंनाव विश दङ जे आङो गस्पेल आङो गागोन लाइक इसोरनि माबायावबो आङो थांगोन होननानै दा रावबो लिंहरथ'वाखै बाट जेब्ला आङो लिंहरजागोन होमबा थांथारगोन आरो थांखि दं नोंनाव इसोरनि मुङै धोरोमनि मुङै रिलिजियास हिसाबै गस्पेल जुदि नोङो जुदि एक्ट खालामनांगौ रल खालामनांगौ बाहायबो नोङो थामथिंखा रेडिखा जोबोर गोजोनथाव अनजागा लोगोफोर बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिनानावमोन नोंथांमोना दिनै जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआरिनिफ्राय
माखासे आंनि सोंनाय आरो फिननायाव नोंथांमोना गाव गावनि खोमाजोंनो खोनानो मोनबाय आरो मेगनजों नुनो मोनबाय बिथांनि बे माखासे बुंनाय बोसोनथिफ्रा थारैनो जोंनि थाखाय मोनसे सोलोंनो गोनां मानोना जाय अनजाग्रा बियादै फिसानाव आं जेब्ला मोगा मोगि लानानै सोंदोंमोन इसोरनि गोथार गिर्जा न'आव इसोरनि गोथार मन्दिराव आरो बे सैथो बाथ्राखौ बियो फोरमायदों नाथाय बेयो मोनसे रल एबा भावथिना नङा बे सोंनाय फिननाया मोनसे फिल्म नङा बे मोगथाङावनो गावनि जिउआव मोन्दांथिखौ मिथिनो थाखाय आरो आं बाय सोंदों आरो बे सोंनायाव बे गावदि मा मावनो सानदों बेखौ नोंथांमोना दिनै गावनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना बे चेनेलाव नायनानै नोंथांमोना नुनो एबा खोनानो मोनबाय दा बेजों लोगोसे जोंखौ मा फोरोंखो जाय अनजाग्रा बियादै फिसानि बे फिननायाव जों मा मिथिनो मोनखो बिदिनो जोंखौ गोबांथार थुलुंगा होदों अनजाग्राफोर बिथाङा मोनसे एग्जाम्पलनि बाथ्राखौ बुंदों नंगौ मानोना मोनसे भावथिना गानायाव एबा मोनसे एक्टिं खालामनायाव मोनसे स्ट'रिखौ लानानै जाय लिरगिरिफ्रा बेखौ लिरो आरो बे लिरगिरिफोरनि लिरनायखौ लानानै जाय डाइरेक्टरफ्रा बे एक्टिंखौ फोरोङो आरो बे डाइरेक्टर आरो बे माखासे लिटारेचारनि जाय लिरगिरिफोर बिथांमोना मोजांथार स्ट'रिफोरखौ जारिमिनखौ लानानै जाय समाजाव जाफ्लेबाय थानाय जानांगौ जोंनि बर' समाज एबा गुबुन जाथियावबो जानाय बेफोर गासैबो संसाराव जाफ्लेबाय थानाय मानसिनि जिउ जारिमिनाव दुखु आरो सुखु गाबनाय आरो मिनिनाय बे गासैबो दंजोबो बेफोरखौ लानानै बियो मोनसे एक्टिंनि गेजेरजों बे एग्जाम्पल होलांनानै जोंनि बे जिउआव मानसि हारिनि जिबनाव माबादि बेखौ एग्जाम्पलनि गेजेरजों मिथिनो थाखाय बे रलखौ लानानै भावगिरिफ्रा भाव दिन्थियो नाथाय अनजाग्राफोर जानो हागौ गोबां माखासे मानसिफ्रा जोंनि गेजेराव नेगेटिभ बुजियो जे फिल्मखौ नायोब्ला एबा बबे मोनसे थियेटार सिनेमाखौ नायोब्ला जाय रल लानाय बे रल लानाय मानसिखौबो बेनि एग्जाम्पल एबा एक्टिं खालामनानै खोन्थानायाव माखासे जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो बिनि सायाव माबा मोनसे गोसोआव साननाय फैयो माबादि गोसोआव साननाय बे साननाया बेनोदि बे सासे गुन्दा फाट लादों मोगथाङावबो गुन्दा नामा बेसे गुन्दि फाट लादों बे मोगथाङावबो गुन्दि नामा बे मानसि बुथारग्रा मोगथाङावबो मानसि बुथारग्रा नामा बे मानसिनि फिलिंस बे मानसिनि साननाय माने मानसिनि गोसोआ सबसे फोथाय खेबसेसिम नाथाय बिथाङा मोनसे एग्जाम्पल होनानै बेयो बेबायदि रल लायोब्ला जोबनायाव माबादि साजा मोनो जायनि जिउ जारिमिनाव बेबायदि बाइबेलावबो बेखौ फोरमायदों जायहा पाप मावगोन बिनि फिथाइखौ मोनगोन रमनि 6 टेस्टफोराव बेबायदि थैनाय बेनिखायनो जेसेबां जों फिल्मफ्राव बे रल लानायफोर एग्जाम्पल एबा एक्टिं खालामनानै खोन्थानायफ्रा बिथांमोना साननो रोङादि सोरबा बे मानसिया सोरखौबा बुथारग्रा सोरखौबा जिनाहारि खालामग्रा सोरबा जौ लोंग्रा सोरबा बिदिनो गुन्दानि फाट नाथाय बिथांमोना बे मोगथाङाव बेबायदि नङा बे मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों एक्टिंनि गेजेरजों सुबुंनि गेजेराव जानाय जाफ्लेबाय थानाय जिउ जारिमिनफोरखौ स्ट'रियाव जेरै लिरदों बे एक्टिंखौ लानानै रल खालामनानै मानसिफोरनो मिथिहोयो आरो बेबायदिनो इनाय पाप मावनायफ्रा जोबनायाव माबायदि साजा मोननाङो बेखौनो फोरमायदों बेबायदिनो बे रल एबा एक्टिंजों फोरमायनायाव दिनै बेखौनो जोंनि अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा होनदों बे मोनसे एग्जाम्पलजों लोगोसे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो मोजांथार एक्टिं खालामग्रा मोजांथार लिरगिरिफोर मोजांथार डाइरेक्टरफोर जों दा नुनो मोनदों आवगायबोदों जों बेखौ लानानै बै जायफ्रा प्रडिउसार जायफ्रा डाइरेक्टरफोर जायफ्रा एक्टिं खालामग्राफोर एक्टर एक्ट्रिसफोर बिथांमोनखौबो जों बाख्नायनो गोनां नाथाय जोंहा माखासे समाजखौ फोसाबनायनि जाय स्ट'रिफोरखौ लाबोग्रा जायफ्रा काहानिफोरखौ लाबोग्रा बिथांमोना समाजखौ फोसाबनो थाखाय लाबोयोब्ला जोंनि थाखाय मोनसे बाख्नायथाव जागोन अनजाग्राफोर दिनै आं बेखौनो जाय अनजाग्रा बियादै फिसानि बे माखासे बोसोनथि होनायफोरजों जोंखौ इनकारेज खालामनाय बे बयनिबो थाखाय मानोना बिथांजोआ बुंदों आङो सोंनायाव नोङो बे एक्टिंखौ खालामनायाव गावनि थाखायल' सेल्फिसनि थाखाय गावखौ मुंदांखा खालामनो दिन्थिफ्लानो थाखाय ना गावनि माबा मोनसे हारिखौ समाजखौ एबा मोनसे दिन्थिनो थाखाय अब्ला बे बाथ्रायाव बिथांजोआ बुंदोंदि आङो गावनि बे हारिखौ बे जातिखौ बुहुमाव मिथिसार होनो थाखाय मोनसे हारिमुनि गेजेरजों मोनसे एक्टिंनि गेजेरजों
जोंनि बर' हारिखौबो सारा बुहुमाव मिथिसार होनो थाखाय मानोना हारिनि हारिमुवा मोनसे बुहुमाव मिथिसार होयो जानो हागौ जोंनो जारिमिना गोमालांबाय बर' हारिनि गासैबो जारिमिनफ्रा नाथाय बे हारिनि हारिमु जेरै बेफोरखौ लानानै जेरै बे एक्टिंफोरनि गेजेरजों मोसानायफोरनि गेजेरजों बेफोर माखासे रल लानायफोरनि गेजेरजों जोंनि माखासे लिरगिरिफोरनि मोजां लिरनायफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौबो बुहुमाव मिथिसार होनायनि थाखाय बे थांखिखौ लानानै जाय अनजाग्रा मनालिसाया गोबां मानसिफोरखौ थुलुंगा होदों अनजाग्राफोर आरो बेजों लोगोसे बिथाङा सानदों गाव एक्टिंजों लोगोसे बियो मास्टार डिग्रीखौ आरो मोजाङै साक्सेस खालामनो जोबनायाव मा जागोन सोंनायाव बिथांजोआ बुंदों आं सासे प्रफेसर जागोन प्रफेसर जानानै बेबायदिनो आरोबाव समाजखौ सिबिनो बिथांजोनि गोसोआव थांखि दं नंगौ जों जायफोर एक्टिं खालामग्रा रल लाग्रा बिथांमोना जोंनि गेजेराव बेबायदि मोजां थांखि लानानै आवगायबोयोब्ला समाजा गोग्गो जागोन हादराव जों मिथिसार जागोन जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावबो बे मोजां एक्टिं खालामग्राफोराव प्रफेसर दं डक्टर दं इन्जिनियार दं होननानै मिथिसार जागोन जेरै हलिउड बलिउडफोरनि गेजेरावबो गोबांथार बेबायदिनो मोजां एक्टिं खालामग्राफोरनि गेजेराव डक्टर दं सोरबा पिएइचडि दं बेबायदिनो प्रफेसरफोर दं बेबायदिखौ लानानै जेरै बेखौनो गोसोआव थांखि लानानै अनजाग्रा बिएडए फिसा मनालिसाया बे जोबनायाव बे बुंदों आं प्रफेसर जागोन प्रफेसर जानायनि गुबै थांखिया बेनिखायनो बे नङा बे एक्टिं खालामनानै मोनसे रल लानानैल' बे उन्दुसोना थागोन एबा गावखौ दिन्थिनो थाखायल' नङा बे फरायनायावबो बेनिखायनो आंबो गुरै खावलायहरो अनजाग्रा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव जाय सिनेमा फावगिरि लाग्रा बर'फोरनि गेजेराव जायफ्रा बिदि एक्टिं खालामग्रा बिथांजो मोना एक्टर एक्ट्रिसफ्रा बेबायदिनो जेरै मनालिसा गोबां थुलुंगा होबाय आं प्रफेसर जानो जोंनि गेजेरावबो मोजां एडुकेटेड क्वालिफाइड मोननाय बेबायदि मोजांथार जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव बेबायदि रल लाग्राफोरनि गेजेराव जानो हायोब्ला बेसे गोजोनथाव बेसे बाख्नायजाथाव बेनिखायनो दिनै बेखौ लानानै आं माखासे बे बलिउडनि आरो हलिउडनि एक्टर एक्ट्रिसनि माखासे बिथांमोननि माखासे पिएइचडि डक्टर आरो लोगोसे जायफोर बेबायदि प्रफेसर बिथांमोननि मुंखौ लानानै आं एसे नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो लुबैदों जाहाथे जोंबो बेखौ लानानै फल' खालामनि नायदो बलिउडनि एक्ट्रिस जाय बिद्या बालान्स बियो सेन्ट जेभियार कलेजाव ससियलजियाव बिए पास खालामदों जाय बिद्या बालान बियो सेन्ट जेभियार कलेजाव बियो मोजाङै फरायनानै ससियलजियाव बियोखौ पास खालामबाय आरो बे मास्टार डिग्रीखौ जेब्ला बियो एबा एमएखौ बियो मुम्बाइ इउनिभार्सिटि अफ फिल्म एक्टिं खालामनायनि सिगांनो बिथाङा बेखौ बे रोंगौथिखौ लादों बेनिखायनो जोंनि गेजेरावबो फिल्म एक्टर एक्ट्रिसफ्राबो गावनि मोजां रोंगौथिखौ लानानै क्वालिफाइड एडुकेसनखौ लानानै जों जुदि आवगायलाङोब्ला साबसिन आरोबाव जोङो मिथिसार होनो हागोन आरो गावनि मोजां केरियारफोरखौ बेबायदि मुलुगाव मिथिसार होनो गोबां माखासेफ्राबो फैबाय थानायफ्राबो नोंथांमोननि बे मोजांथार बे फरायनाय लिरनाय बेफोरखौ नुनानै आरो बिसोरबो जोंनि गेजेराव मा नुनो मोनो जोंलाय सोरबा एक्टर जाबाय एक्ट्रिस जाबाय बेबायदिनो गाज्रि बदनामाव गोग्लैबाय आरो बेबायदिनो एक्टर एक्ट्रिस जाबाय नों गावखौ प्राउड खालामना लाबाय जायनि थाखाय सोरबा दसेनि उनावनो सोरबा मोनथाम मोनब्रैसो रल लानायनि उनाव दसेनि उनाव हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय न'खराव आरो बिसि फिसायनि गेजेराव गोरोबनाय गैला आरो गोबां जों खोनानो मोनो सोरबा फिसाय थासेयावबो गुबुन एक्टिं खालामनानै बेबायदिनो आरो गुबुन हौवाजों थांनाय दिनै बेफोरनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय आं बेखौ मिथिनो मोनदों जाय न'खरनिनो आंनि यांगार सिस्टारनिनो जाय जानो गावहा बिहामजो जायो बियो मोजांथार महर गोसामोन नाथाय गथ' सासे जानायनि उनावबो सोरजोंबा एक्टिं खालामनायाव बै गुबुनजों बिहारि जाहैबाय नाथाय बेबायदिया जोंनि थाखाय मुगैजाथाव गाज्रि मुं सुजाथाव जाहाथे बेबायदि मैला एबा बेबायदि गाज्रि गोसो लानानै जों आवगायबोनो नाङा नङाबा समाजा गुबुंले जायो बेनिखायनो जोंनि गोग्गो गोसोखौ लानानै गोथार गोसोखौ लानानै जेब्ला जों एक्टिं खालामो अब्ला नायदो जोंनि बे बर' हारिया बुहुमाव बेसेबां एक्टिंनि गेजेरजों मोनसे रल लानायनि गेजेरजों मिथिसार जागोन दा अनजाग्राफोर आरोबाव आङो नोंथांमोननि मिथिनो लुबैदों जे आदिति शंकर बिथाङाबो सासे मोजां एक्ट्रिस बे सासे डक्टरमोन सासे एक्ट्रिस जानो बे डक्टर
जोंनि गेजेरावबो बे मोजां मोजां रल लागाफैनि गेजेराव डक्टर जानो फै प्रफेसर जानो फै बिथाङा सासे डक्टर बिथाङा रामचन्द्र इउनिभार्सिटिनिफ्राय MBBS डिग्रिखौ बियो लादोंमोन जाय आदित्य शंकर बिथांजोआ सासे एक्ट्रेस जानानै मोजां एक्टिं खालामग्रा बियो मेडिसिन डक्टर आरो एक्टिं खालामनायाव बाख्नायथाव इसोरनि बोर मोननाय बेबायदिनो जोंनि गेजेरावबो सिगां इसोरखौ दोननानै जों आवगायबोयोब्ला जोंबो बेसे बाख्नायजाथाव जागोन हारिनि गेजेराव मुंदांखा नोंथांमोननि मोजां एक्टिं खालामनायजों अनदेगाफोर आरो बेनिफ्राय माखासे PhD डक्टरफोरनि थाखाय हलिउडनि नामफोरखौ आं एसे नोंथांमोननि मिथिनो लुबैदों जाय डन एस डाभिस बिथाङा सासे मोजां एक्टर आरो बिथाङा सासे PhD डक्टर आरो बेजों लोगोसे उइलियाम फसेट बिथाङाबो सासे मोजां रल खालामग्रा एक्टर बिथाङाबो सासे PhD अनदेगाफोर इन्डियानि गेजेराव आरो सासे एक्ट्रेस दंबो शिल्पा शेट्टी बिथाङा 2007 मायथाइयाव मेट्रपलिटान इउनिभार्सिटि UK निफ्राय लन्डननिफ्राय बिथाङा बियो PhD खौ बियो मोनदों बेनिखायनो जोंनि गेजेराव इन्डियानि गेजेरावबो दं गुबुन हादरावबो दं आरो जोंनि बर'नि गेजेरावबो बे बड'लेण्डनिफ्रायबो बेबायदि मोजां PhD मोजां डक्टरेट आरो मोजां बेबायदिनो डक्टर बेबायदिनो प्रफेसर बेबायदिनो मोजां एक्टर एक्ट्रेस जायोब्ला नायदो बेसेबां बेसेन गोनां बेसेबां अजन गोनां जोंनि बे बर'फोरनि गेजेरावबो मोजां रोंगौथि मोननाय एक्टर एक्ट्रेस दं होननानै जों हादराव बुहुमाव मिथिसार जागोन दा बेनिखायनो अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय बिनानावफोर जों दिनै अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआरिनिफ्राय जाय मोजां थुलुंगाखांनायखौ नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो खोनाबाय बेनिखायनो फै जोंनि गेजेराव जायफ्रा गोबांथार दा फिल्म दिहुनगासिनो बिथाङा ढाका जोमियाव मोनसे बेस्ट एक्ट्रेसनि थाखाय एवार्ड मोनदों आरो बेबायदिनो आरोबाव जोंनि गेजेराव बिदिनो मोजां एवार्ड मोननाय जानो नांगोन जेरै इन्टारनेसनेलनि जेरै नेसनेलनि मोजांथार एवार्ड मोननाय जाथावथाव जोङो जोंनि गेजेरावबो आवगायबो आं आसा थियो आं बिथांमोननि थाखाय आर'ज खालामो आफा इसोरनियाव जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव जायफ्रा मोजां प्रडिउसार जायफ्रा मोजांथार डाइरेक्टरफोर आरो बेबायदिनो मोजां एक्टिं खालामग्रा एक्टर एक्ट्रेसफोर बिथांमोना मोजांथार बेबायदि लिरनाय काहानिफोरनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ हादराव बुहुमाव गेरेमसा खालामनो थाखाय हारिमुनि गेजेरजों सिनेमानि गेजेरजों जोंबो मिथिसार होनि फै जोङो दिनै बे अनजाग्रा जोंनि मनालिसा हाजोआरिनि जाय मोजां मोजां जोंनि गेजेराव बे फंनैसो बाथ्रा बुंनायजोंनो जोंनि बे माखासे बर' हारिनि गेजेराव बे एक्टिं खालामग्राफोरखौ फिल्म गाग्राफोरखौ थुलुंगाखांनाय बेसे बेसेन गोनां बेसे बाख्नायथाव बेनिखायनो जोङो आवगायबोदो अनजायगाफोर जोंनि गेजेराव गोबां गोरों गोरा फरायनायनि गेजेरजोंबो जोङो आवगायलांनो एक्टिं खालामबाय होननानै जों फरायनो नाङा एक्टर मोसानो गोरों जाबायना आं फरायनो नाङा खायसे कालचाराव गोदो हाबो फरायनायखौ ज्राब गारो खायसे बेबायदिनो सान हर सुटिं खालामनानै गाज्रि खामानियाव थाङो नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि दाजाथों बेनो आंनि गुरै खावलायनाय बयखौबो खेबसेबाव आरोबाव नायग्रा अनसायग्रा जथि प्रियासिखौ जायफ्रा नोंथांमोना हेफाजाब होयो नायनि गेजेरजों आंनि गोरबोनि अननायखौ बावहरनानै आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों